सरकारा रायजोनि खामानि मावनायाव फैमाल नामा? मानोथो रायजोफोरा गावनि आखाइ मुथिनि जानो गोनां रांखौनो खरसा खालामना दालां बानायनो गोनां जाखो? थारैनो रायजोनि मावनां खामानिखौ नुवाखै नामा? गावनि गोलोमदै गोथां ओंखारजासे नखराव जानो गोनां रांखौ बाहायना औवानि दालां बानायना लाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि बिधानसभा समस्ति आरो बिटिआरनि खालिंदुवार समस्तिनि सोमलिगुरि भिसिडिसिनि साहा गेदेरकुसि गामिया। गेदेरकुसि गामिनिफ्राय कुसुबिल, फानेरि, टंला, डिमाकुसि आरो गोबां जायगायाव थांनो ओंखारबोनाय गामिनि लामानि दालांआ गोबां बोसोरनिफ्राय औवाजोंसो बानायना हान्थिनो हायो। सरकारनिसिम दालांखौ बानायनो थाखाय आरज गाबख'दोंमोनब्लाबो दासिम सरकारा जेबो राहा लायैखौ दुखु फोरमायदों रायजोफोरा। बिसायख'थिनि सम जाब्लासो गामिनि रायजोखौ नांगौ, ओरैनोबा मावनांगौ रायजोनि खामानिखौ नुवा गोख्रों अजद रायजोफोरनि। लोगोसे भिसिडिसि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरनिसिमबो खुथा दलं वान दलंखौ जोङो गावबा गाव औवा खांनानै बनायदो आरो रायजो राजाया खस्थ'जों दालांखौ बनायदो। बेनिखायनो मानगोनां सरकारखौथ' बुङो जोङो अराय सम जोंखौ नायफिना, थारमाने इलेक्सन खामावसो जोंखौ नांगौ जायो आरो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो रोङा। मानोना जों बे दलंखौ गोबाव दिननिफ्राय जों हास्थाय मोनाखै आरो जोंनि गासै रायजो राजाया बेखौनो हास्थायो दा दलंखौ थाबैनो जोंनो बनायना होनांगौ होननानै गासै रायजो राजाया खावलायो आरो दा जोंनि दा दलंखौ जानांगौना जानाङा जोंनिया? दलंखौ मोननांगौना मोननाङा? थाबैनो जाफुंनांगौ।